दिनै जोंहा जिसेथि सानजा गुफुर बाथौ गौथुम लोगोसे 8थि बिश्वनाथ जिल्ला 7थि जे दैमालु दालाय आफाद गौथुम बे गौथुमनि जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै जि गिबि लाइ लथा गायनाय बेयाव आंखौ उथायालासि महरै हांख्रायनायाव आं बेयाव नुजाफैनानै गोजोननाय मोनदों। आसा खालामदों जे बाथौ धोरोमा गायसनजेननायनिफ्राय अर्थात गोदो बर'आ बाथौ धोरोमनिखामोन दा नाथाय गेजेर खन्दआव एसे बेबायदिनो सेरखाय बेरखाय जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि बर' समाजनि गोरों गोरों सुबुंफ्रा जोंनि बाथौ धोरोमखौ बजबनानै लानानैनो जोङो जोंनि हारिखौ सिनायथि होनांगोन होननानै जिहेथु 1992 मायथाइयाव आगरुखौ गायसनदों अर्थात बाथौ महासभाखौ गायसननाय जादों आरो बै समनिफ्रायनो जोंनि बिबानगिरि बिथांमोनहा जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमखौ सोदांनानै बेबायदिनो गोबां सेमिनार खुंबाय थादों। सेमिनार खुंनायनि गेजेरजोंनो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन आसार खान्थि नेमखान्थि बेफोरखौ सोदांबोबाय थादों आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे समाव मुलुगनां धोरोम खालामहैनो हायो बिनि थाखायबो खामानि मावबोगासिनो दं आरो बाथौ धोरोमखौ जाहाथे फेहेरनाय फोजौनाय बे हाबाफारिफोरखौ मावबोबाय थादों। दा दिनै आङो बे हाबाफारिखौ बाहागो लानानै दिनै जिहेतु गोबां आनसलिकनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बिबानगिरि बिथांमोनजों हेफाजाब होदों बे हेफाजाब होफैनो आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायो। मुलुगनां बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनोब्ला मा हाबाफारि मावनांगोन? बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव जे जोङो मोनफ्रोमबो जे जोंनि बाथौ धोरोमनि जे आदर्शफोर बे आदर्शफोरखौ जोङो बयजोंबो गनायजानाय जों खालामनो हानांगोन। मानोना दा नैबे थांखिखौ लानानैनो जोंनि बाथौ धोरोमा बोसोरफ्रामबो खननै खनथामसिमहालागै मोनफ्रोमबो टपिक्सखौ लानानै गुबुन गुबुन टपिक्स जोंनि आसार खान्थिनि सायाव बर'नि समाजखान्थिनि सायाव बे टपिक्सफोरखौ लानानै जे माबायदि हाबाफारिखौ लायोब्ला बयजोंबो गनायजाथावना जायो नैबेनि सायाव सावरायलायबाय थानाय जादों आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमनि जि आदर्शफोर अर्थात आसार खान्थि नेमखान्थि बेफोर जुदि बयजोंबो गनायजाथावना जुदि जायोब्लानो अब्ला जोंनि बाथौ धोरोमा मोनसे समाव मुलुगनां धोरोम जाहैनो हागोन आरो बयजोंबो गनायजागोन। बेथ' बर्थमान जि जोंनि समाजाव अर्थात दा बर्थमान सोलिनाय समाव माने लाइमोनफ्रा बेबायदि गुबुन गुबुन माने गाज्रि हाबाफारि फारसे गोबां आवगायनायखौ नुनो मोनदों। नाथाय जोङो बिथांमोनखौ जोंनि धोरोमाव जुदि जोङो बिसोरखौ दोननो हायोब्ला धोरोमनि बाथ्राफोरखौ जुदि बे लाइमोनफ्रा जुदि बुजियोब्ला आरो धोरोमनि बान्दोआव जुदि बिसोरो थायोब्ला अब्ला बिसोरो गावसोरनि जिउआव गाज्रि खामानि मावनायनिफ्राय हयथ' जानगार थानो हागोन। गतिके जोङो गेदेर सुबुंफ्रा जों बिथांमोनखौ जोङो धोरोमनि बोसोनफोरखौ होनांगोन आरो धोरोमनि बोसोनफोरखौ होयोब्लानो बिसोरो गाज्रि खामानि मावनो आवगायनाय नङा आं बेखौ आसा खालामो। गिबियावनो खुलुमबाय बयबो रादाब नायगिरिसिम। दिनैनि बे हाबाफारियानो जादों जोंहा फैगौ 30 जानुवारि 1-2 फेब्रुवारि 2025 मायथाइयाव जोंहा मोनसे सानजा गफुर दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे माइनाव लाइमोन बाथौ गौथुमनि कनफारेन्स जागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 7थि सावराय जथुम आरो बेजों लोगोसे 7थि बोसोरारि जथुम दैमालु दालाय आफादनि जथुमा जागोन। दा बिनिनो दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोङो लाइ खुन्था गायसननानै होबाय। बेयाव जोंहा लाइ खुन्थाखौ गायसनदों सनापुर गोजौ फरायसालिनि जौसिन फरायसालिनि मानगोनां प्रिन्सिपाल मानगोनां मुस्रि सहेन उजिरा आरो बेजों लोगोसे जोंहा फैबाय थानाय समाव जोङो प्रग्रामखौ नोंथांमोननो फोरमायगोन मा मा प्रग्राम लानाय जायो। बेयाव दिनैनि हाबाफारि आयदाया एसेनोसै। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानदों बे रायजो राजाफोरखौ जोंनि आफादनिफ्राय बेखौनो फोरमायहरनो सानदों जे बे फैबाय थानाय जिथु जोंनि कनफारेन्सआव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बाथौ धोरोमखौ जौगानायाव गोसार होनायाव
जोंनि बे हाबाफारियाव गासैखौबो हेफाजाब होनो थाखाय गुरैयै खावलायबाय। गाहाय आलासि सोर फैगोन? गाहाय आलासिखौ जोङो दा दुलाराय बाथौ गौथुमनिनो जोंनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों लाबोनो सानदों। दा फाइनाल जाथ'वाखै, जों बेखौनो हमनानै दोनथ'दों गाहाय आलासि।